गोजोन फुंबिलि लोगोफोर हारिमु चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। दायो फुंनि 6 AM। जों दायो वाटारमेलन लायनो नागिरदों, नोंसोरनो देखायलांबाय थागोन। बेखायनो भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांदोनि। नैबे गेट नुनाया UN एकाडेमि स्कुल। दायो जों थाबायलांबाय थादों वाटारमेलन बारियाव। दायो जों नै खानो थांगासिनो वाटारमेलनखौ। मनायाव फुल लाबाय वाटारमेलनखौ। फुंनि साहा फुदुंना होबाय, साहा लोंलांनोसै जोङो। दायो जोङो वाटारमेलनखौ जुस बनायनो नागिरदों, बिदै बनायनो नागिरदों, बिदै। दिनै बोथोरा बुहुत गरममोन, बेखायनो नैबे वाटारमेलनखौनो जुस बनायबाय आरो दायो लोंसै। गोदै जादों वाटारमेलना। नोंसोर सोर वाटारमेलनखौ जुस बनायना लोङो कमेन्ट होलायदो।